माबायदि बुरैहाय बेलाय मालाय बुरैया साग्रो मोनाखै दासो सुयो बे आखु जाबाय थायो ए बिखुनजोसो मावगौ नांगौ जाबाय माथारला आं सामफ्रामबो खामानिल' बाजै साहा जाबायना साहासो होनदों नोङो दा सिखारनानै आइ सोमस्रि लोगो सोमस्रि मा जाहरलायखो बेहालाय थांहोथारा दिनैखौ बाजै सोरना गाबनाय बायदि खोनादोंमोन आं खोनायाखै आं मा गाबलाबायनोसि लोगो गैया नामा बाजै दं लोगो दं जिरायदो लोगो ओमफ्राय मानोमोन लोगो माबा जोंहा गोदोनि गोजाम मेथाइफोरखौ नागिरनि औ बेथ' मोजाङानो बेफोरखौ मोनबा एलबाम भिडिअफोर खालामसै औ जायो आंखौलाय लाफाया नामाहाय लाफागोन दे रोगाबा सोलोंसै नै बिहामजो मैगङा हाफैद' फिसाजोखौ बा थिना आंखौल' थिनो नायनो हाथारला आं बे बुरिखौ सानफ्रामबो ज' नोंहाबा आंनि फिसाजो बायदि जाफिननो लुगैबाय नामा मावथारा no sulla perché लोगो माथो दावरावसो जाबायहाय खारदो मा जादों मानो दावराव जाबाय थादों जालाहाय बिसोरो Run.